Afa खोनायाबो आफा नै दैया लोंफैद' जालालै जाला फिसा बैसो थांबाथाय मेगनाबो जाला खोमायाबो जाला फिसा लाबो आइ लाबो लोंनोसै थाब फैदो ओंखाम जानो फुङावबो जेबो जाबोआखै सान्दुं गोसाथार जागोन आइ माइनाव नोङो सिगां आवगायदोथ' आं दान्दिसेनि उनाव थांगासिनो दङ थाब फै अ माइनाव मोनफैबायबो ओरै फैलाय औ माथो खालामबाय थानो थाब फैयाबालाय अबावथो थांनो ओंखारदों माबाहाय फैसा एसे दंबावो नामा नोंनाव टाउनाव थांनो ओंखारदोंमोन आं दंनायालाय दंमोन दाखालि आदा हरनाय मानोथो नांगौमोन ड्रेस गांसे लायनांगौमोनहाय फट' शुट खालामनो फेसबुकआव आपल'ड होनो नोंहा फैसा न'आवबा इमान फैसानि प्रब्लेम जागासिनो आंहाबा दाखालि बिहरनायाव रायजादोंसो गावहाबा बिहरना लाया बेयाव दे होमबालाय आं एबारनिफ्राय बिहरसिगोन आदानाव दासो जादों बिदिब्ला आंबो थांफागोन नोंल' ड्रेस गोदान मोनो आंबो लायगोन बा आंखौसो खायदा बाहायना फासायबाय माथो औ नों जेरै आंबो बिदिनो सासे बिमानि फिसा नालाय दे दुगिल' डायलग मारिबाय थानाङा थाब ओंखारहैदो नानि बेगाव लांबाय नै रलाय फैसा बुरजा दंबा नानि बेखौ गालांलाय पकेटफ्राव गैजाया नामा मा नानि रागा खमायनानै मेथाइ जानो ना सिगार सोबनो जाया हरलाय नायनि है sudah mandap selai bos baga dulu itu gila mati ibu बे बेगनि थाखाय नाखौ सोबादो हगार बेगा लामा सामा सिख्लायदावबाय थानो लाजिया उन मान फैबाय थादों नोंसोरलाय हिर' सोरलै नोङो मानि डिस्टार्ब गावबागाव लामा गावबागाव थां नङाबा दानो दामजागोन ना आंजों मा एक्ट्रेसफोरखौ बासायनो नों गावखौनो हिर' सानना लादों नामा बबा नामालै नोङो नोंनाव माबा सोंगासिनो खोनायाखै नोङो गावबा लामा गाव थांदो बे लामाखौ नुगोनाखै नोंलाय फिल्म सानदों नामा नोंसोरो मोनफ्रोमबो फिल्माव हिर'आल' हिर'इनखौ बासायनो हायो नामा आं बासायनो हाया नामा बिनानावमोन थांदों नोंसोरो ओइ गावखौनो गाव हिर' सानो नामा नोङो मा खालामो नोंसोरलाय
जाखागिगोन बायदि मोनदों नामा थांदों नोंसोरो Hất burbok. बिसोरलाय माखौथो नायबाय थागोन थांदो To the way now. Hei, जाम्बा जादों नामा मानो लाखिनायमोन बिसोरखौलाय आंखौ सोबानो बिलां नोंसोर टाइमाव बारि सोबाय नामा थांदो सिख्लाफोराबो थांबाय दा जों बुलायना मा मोनबावनो थांदो र' साला बेटा नांगौ फंसे बारा होलांबायना नोंखौ उनावसो नायगोन आङो नायबाय था बेसेबां नायबाय थायो जागोन दे ओइ थु थांसै थु गाखो To the way now. Oh Haina ai. Ada main nào ai? Isi tabwinw fैनो साय आइमोन मा जाखो आफा मानो खर' हमबाय थाखो मा जाखो नङा आइ माइनाव जोबोद खर' सादों मेगनाबो आलौसो गारदों आरो गावनि सोलेरखौबो लोमजानाय मोनदों आइ लोमजादों नामा औ लोमजादों आइ आब' आफानो दै गिलाससे लाबोलाय लांगौ र' लाबो आइ हायना दै गिलाससे लाबो गावहा इमान फिसा खोथाखौनो सानबाय थायो ओंखायनो बिदि जाबाय खोमा नङा आइ नों मिथिया आंसो मिथिदों आंनि सोलेरखौ नो आफा दैया लोंदो हर आइ हर हायना आं दैखौ लोंनि आइ हायना आरो माइनाव नों दानो फन हरनायसाय आंनो एसे रांनि गोनांथि जादों नाथाय रां गैयाब्ला डाक्टारजों बोरै ट्रिटमेन्ट खालामहैनो आइ आं गामिनि सासे डाक्टारजों रायज्लायना नायदों आंनि देहानि थाखाय बे डाक्टारा बुंदों फन नाङाखै आफा मा फनानो नाङाखै आरो खनसेबाव हरबावनायसाय आइ माइनाव नाम्बार बेलेग मोनसे दं गिदिंनाय मोनदों फन हरनि आं आफा मेगना जोबोद आलौदों आरो खर'आबो सादों खर'आबो गिदिंसोगारदों आइ आफा गोसोखौ हमथा जेबो जायाना जों दंना नोंजों
हमथादों गोसो हमथानानैल' जाला आइ हायना आं गामिनि सासे डाक्टारजों संख्ल'ना नायबाय आंनि सोलेरनि थाखाय नाथाय ग्लुक'मा बेमार जादों आंहा डाक्टार बुंनाय बायदिब्ला 40 आरो 50 बोसोरनि जायनि देहायाव ग्लुक'मा बेमारा जायो बिनि मेगना मालाबाबो मोजाङाव जाफिननायाव गैया होनना बुंदों आइ हायना माथो फनालाय बिसो हेलौ हेलौ आदा नों मा न'खौ गोसोखांथारा नामा एसेबो न'आव मा प्रब्लेम जागासिनो एसेबो थाल गैया नामा आफाया दाखालिनिफ्रायनो मेगन नुयै खाना जानानै दं जेबो नुवानो डक्टरनाव लांनो ट्रिटमेन्ट खालामना न'आव थाइसेबो फैसायानो गैया मा एसेबो थाल लाथारा नों माइनाव दा औ हेलौ हेलौ मा दा बिनानावखौ सिनायला नामा नोङो हेलौ हेलौ ए दानबायसो माथो आफा आदाया फैसाखौ हरगोननो ए आइ माइनाव नों दाया रांखौ हरनो राजि जाबाय हरगोन होनदों आफा आइ हायना नों दे रांखौ हरब्ला आं डाक्टारजों ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय राहा लामाखौ एसे मोनगोन होननानै साननानै लाबाय आइमोन ओइ आगै आदाया फैसाखौ माब्ला हरगोननो आदाया मैया फनखौनो रिसिभ खालामाखै सोरनावबासो रं नाम्बार नांहैदों आं बेनोसो गासै प्रब्लेमखौनो खिथाहरफ्लांजोब्बाय अब्ला नों आफाखौ मानो थगायखो मिथिग्राया जोबोद दुखु मोनगोन बियो थगायाबालाय माथो उफायबाव मैया जिबायदि दुखुआव दंमोन आरो बेखौ खिथाबावनायनि बांसिनसो दुखु जागौमोन आफाया बिदिब्ला आफाखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जानाय नंला नामा नायनोसै गाबोनहालागै मा जायो मा खालामनो हानो जोंथ' मोजांबो फरायनो मोनासै औहाय आदाखौ फोरोंनाय बायदि जोंखौबो उन्दैनिफ्राय एडमिसन खालामना होनायमोनब्ला जोंबो दा माबा मोनसे क्रस लानानै गावनि आथिङाव गसंनानै माबा मोनसे मावनानै न'खर सामलायनो हागौमोन जोंबो बेफोरखौ गोसोखांबा जोबोद रागा जोङो आं गामिनि मानसिफोरा हिनजावसा मानसिब्लाथाय खालि बेलेग नोजोरजोंल' नायो मानसिफोराबो मा बुंबाय थायोथाय माबा हाबा जाला नामा बुरिसिगोन रागासो जोंनो ओंखारोलां हौवासाफोरबायदि समानै थांना थानो मोन्थाय गैयि बायदिसो मोनथारो आं लाब गैयाहाय नों आं रायलायना समाजखौ सुस्रांनो हाया सोरखौबा बुजायनो थांबा बुजायग्रायासो दाय जायो औ माथो बिदिनोखा बाद हो आदा नों बेयाव अ न'आ गासिबो दंजोबो ना औ बिराद नागिरसो न'खौ मोनफैबाय आङो नोंसिनिथिं खेबसेबो फैफेरथाराखैमोन आङो आब' न' सिङाव थां नोङो न'खरा मा खैफोदाव गोलैगासिनो नों आरो बेयाव मा गोमालागासिनो आरो नों मिस्टार नों सोर बेखौ जों मिथिया सानसे समाव नों खैफोदनिफ्राय जोंखौ बासायदों बिनि थाखाय साबायखर नाथाय नों बेखौ सुबिदा लानानै जों न'आव हाबफैदों बियो मोजां खोथा जायासै बिनानाव नों गोरोन्थि बुजिदों नों जिबायदि सानदों आं बिदि नङा आं जेबो गोरोन्थि बुजियाखै आं थारखौनो सानदों आरो बुंदोंबो माइनाव नोंना बांद्रायबाय न'खराव खैफोद जादों आंबो दुखु जादों नाथाय नों न'खराव आलासि फैनायाव जोंनि दुखुखौ मानो होखारनांगौ सरि दे आं गोरोन्थि न'खरावसो हाबफैफ्लांबाय खोमा फिसाफोर मा जादों मा एफा दावराव ना डाक्टार फैबाय नामा औ आफा आंनि लोगोसो फैदों ए आइ हायना आरो माइनाव आदै आं नोंसोरखौ हेफाजाब खालामसो फैदोंमोन नोंसिनि प्रब्लेमखौ मिन्थिनानै औ आदै आंना मेगनफ्रा बारा जालायलांला सिनायनोबो हालिया नाथाय नों हेफाजाब होनो फैदों आदै बे हेफाजाब होनायनि रांखौ जों बोरै हरफिननो हानो आदै थाखा फैसानि हिसाबा उनाव जाबाय थागोन आदै आं नोंखौ ट्रिटमेन्ट खालामहैनोसो फैदों थ' डक्टरनाव थांसै ट्रिटमेन्ट
आयै आदै मा खालामहैबाय थाखो बाहेराव आंहा नै अफिसाव थांनो गोबाव जालायलांबाय माथो गाबखाबाय थाखो अफिस थांनो टाइम जायाखै नामा देहाखौ थिग मोनाखै आं एसे बाहेरावसो बार जाहैदोंमोन जानायाथ' जाबायमोनलै सना दिनै अफिसावनो थांनो बानायसो मोनदों माथो आं न'खौसो बिराद गोसोखांगासिनो दं आं माथो नै माइनाव मोनाबो फन हरदों माथो मा बुंहरखो बिसोरलाय मा बुंहरनोसै खर'सो गरम जायो फन हरबानो फैसाल' दावराव जाहरबाय थायो बिबानो मोननाय बायदि बिहरगोनथ' बेसालाय आंनि अनगायैलाय सोर दंबावो बिसोर जाबादि आंखौ फेदेरबाय फोलावबाय हाखौ फाननानै साख्रि लाहोबाय आं हरा सोरथो हरनो सनालाय दोन नोंनि सना होनना बुंफ्लानाया दिनैसिमबो न' गंसेखौनो बानायना होनो हायाखै भारा न'आवसो दं दासिम दासिमबो बेबायदि न'खरखौ नायबाय थायोबा बोरै जानो जोंनि गथ' गथायनि फिउचारखौ माबोरै साननो जालालै नोंजों मा जाबावगोन हिनजाव जानानै माथो एसेबो सिङावनो थाला आरो बुरिबावाखै बुंजानाय बाथ्राखौ बुङालासिनो थानो आं बबि नामा आरो दिनैनिफ्राय गोसोआव लाखा न'आव थाखा फैसा हरनो मोनला नङाबा आंखौ गारनांगोन आं बिदिसो सोलिनो हाया आंनो बयखौबो नांगौलै सना नोंखौबो नांगौ बयखौबो न'खरखौबो गारनो हाया जों बोसोराव खेबसे थांगोन ना बिनानावफोरनोबो ड्रेसफोर बायना लांगोन आरो आफाखौबो नायगोन मासाव मास फैसा हरबाय थानो हायाना माथो खालामबावनोब्रा आंलाय दे नों मा गोसो जायो बेखौनो मावदो आं जोंनि मोजांनि थाखायसो बुंदों नों मा सानबाय थायो दे नों मा सानो सानबाय थादों आं अफिसाव थांसैलै गोबाव जाबाय आंहा आफा नों मोजां जाबायना इसोरासो मिथिसिगोन माइनाव डक्टरा मा होनखो आफा बेखौनोथ' इसोरासो मिथिसिगोन फैदो ना माइनाव आफाखौ न' सिङाव लांदो नैबे मेगननि रोदाया मोननैबो डेमेज जाबाय आफानि ट्रिटमेन्टआ बोरै जाखो माथो बुंबावनो डक्टर बुंनाय बायदिब्लाथ' मेगन नुफिनगोनखौ आसा खालामना लाब गैलानो मा एसे सिगाङावनो मोजाङै ट्रिटमेन्ट खालामनायबा मोजां जागौमोन दा बैसोबो जाबायना बिनिखायनो बे बेमारखौ ट्रिटमेन्ट खालामनो हालानो नैबे मेगननि रोदाया डेमेज जाजोब्बायनो ओमफ्रायनो नोंसोरनो खोन्थाखायाखैमोन होनब्ला दाथ' डाक्टारनि बुंनाय बायदिब्लाथ' मेगनखौ आरो नुनाय नंलानो आसा खालामनानै लाब गैला जोंनि बुंनायाव डक्टरा हानायखिनिखौ नाजादोंमोन माखासे मुलिफोर हरदों होनबाबो दा मा जायो इसोरनि सायावसो आफा माइनाव बुंनायखौ नों गाज्रि मोननांला जों जोबोद दुखुआव दं माखौ दुखु मोननो आं नोंसिनि दुखुखौ मोनथिनानैथ' हेफाजाब खालामफैबाय फेसबुकाव डिटेल्स नागिर बेसेबां खस्थ'यै फैदों आंसो मिथिगौ आरो बारा गोबाव खालामला आङो थांनोसै खोमा अखा हागोन बायदि मोनदों माथो थांसैबो ओंखामफोर जालांबानो जायोमोन ना नांथ'ला दे मालाबा जानोसै आदैनि खोथाबानो जाबाय दे बिदिब्लालाय आदा रथलाय मा जाखो आं बुंनायखौ गाज्रि मोनबाय नामा गाज्रि मोनाखै माखौ गाज्रि मोनो दे टाइम मोनबा सानसे बेरायनो लांलाय आंखौ अबाव बेरायनो जेरावबो जागोन दे आं फन खालामगोन
थाथ' दे Ai ơi. Ai hay na आरो माइनाव आफा मानो बिदि ओंखारलाबायनांगौ नोंलाय गावसोर मिथिखानानैनो सिखार सिखार मानो ओंखारबोनांगौ नोंलाय आइ हायना सिखारदो आफा सिखारदो माइनाव आइ अ आं मिथिबाय नोंसोर आंखौ गारनानै थाखुमालायनायसो गेलेदों जिराय आफा जागोन दे जागोन सानैसोल' जादोंमोन मेगन नुयिया एसे आन्दाज लानानै थाबायनांगौमोन आन्दाज दं फिसा नाथाय नोंसोर सानैनि राव मोनियाव आङो थाथेरनो हायाखै बहा थांगोन आं जेबो सानस'नो हायाखै आइ माइनाव आंनि फिसा नोंसोर आंनो खोन्थायालाबानो मानो ओंखारलांदों बाहेराव आं जोबोद दुखु जादोंमोन आइ माइनाव आथिङा दुखु मोनबाय नामा आफा गैया आइ जेबो जायाखै आं नोंसोर सानैखौबो आंनि साखाथियाव मोनबाय आं जोबोद गोजोननाय मोनबाय आंनि गोसोआबो दाद जाबाय आंनि खाफालानो गाज्रि फिसाफोर आं जा थांखि लानानै संसार दादोंमोन न'खर दादोंमोन नाथाय बे थांखिया गासिबो थेर बेथेर जाजोबबाय आइ हायना आइ माइनाव आफा नों मानो बिदि दुखु जादों प्लिज आफा बिदि दुखु दाजा दुखु जोबोद दुखु आइ हायना बे आंनि जिउआव रोजा रोजा दुखु आइ हायना आरो माइनाव नोंसोरखौ आं जोनोम होनानै जोबोद खस्थ'सो होनाय जाबाय फरायनाय लिरनायावबो नोंसोर आखा फाखामोन नाथाय फिसालाखौ नायनायावनो नोंसोरनि साननाय नोंसोरनि सोलोंथाइ गासिबो थेर बेथेर जालांजोब्बाय नाथाय दिनै फिसालाया आंखौ नायफिनाखसै बिफा होननानै सिनायाखै दिनै हिनजावनि न'आव थांनानै आंनि फिसा जाहैबाय गोजोनै खुसियै ना बेदर जादों रंजादों मिनिदों नाथाय जोंनि न'खरा खोमसि जोंनि न'खरा दिनै अमासि जालांजोब्बाय जा बिहामजो मोननांगौ मोनबाय बे बिहामजोआ आंनि न'खरखौ गासिबो थेर बेथेर खालामजोब्बाय हायना आरो माइनाव आं दिनै आरो बोराय बैसोआव खानाबो जाबावबाय रायजो राजाफ्रा बुङो फिसा हिनजावफ्रा मालायनि फिसा हौवाया गावनि न'खरनि नाथाय बे जेब्लाबो गासिबो जाफुंनाय दिनै आङो गावनि फिसालाखौ सासेल' फिसाला होननानै दाव अनदोंमोन फिसाजोफोरखौ आङो अननायाव खमसिन अनदोंमोन आफा दाबो जेबो जायाखै जों दंना जों हाजिरा मावनानैबाबो न'खरखौ सामलायलांगोन नोंल' गोजोनै था हे फिसा एसे दुखु मोनो नोंसोर आंखौ निमाहा हो हे आइ माइनाव नोंसोर आंखौ गोसो गोरबोजों निमाहा हो थ'द' आफा न' सिङाव जिरायहैदो न' सिङाव थांनोसैथ' आइमोन
वाव बिउटिफुल मोजां ना जायगाया फट' लालाय फट' लाबावलायनोसै आरो आं नोंनि बागै गासिखौबो मिथिजोब्बाय मा मिथिगौ आंथ' नोंनो जेबो खोन्थायाखै माथो माबोरै मिथिखो दाख्लै गुन्दाफोरनिफ्राय आंखौ बासायनाया मा आरो आफाखौ ट्रिटमेन्ट खालामनानै हस्पिटालनिफ्राय लाबोनाया आरे बेखौथ' गुबुन सोरबाबाबो नोंखौ मदद खालामखागौमोन ना मानसिया सोरबा खैफोदाव गोलैदों बेखौ मदद खालामालासिनो थागोन नामा फनसिम फैना आं बिराद टाइमसो लस खालामबाय एनिवेज आइ लाभ इउ मा साननैसो लोगो मोननायावनो आं नोंखौ फिसा फिसा हेल्प खालामनायावनो आंखौ बिदि बुंबाय जों दा फ्रेन्ड हिसाबैसो थाजायो नों मानो बिदि बुंखो दे आं बेफोरखौ जेबो मिथिला आं अरायबो सुखु दुखु नोंजोंल' थाफानो लुगैयो आं नोंजों लोगो बायदि थानानैबाबो फन एसएमएस हरै नोंनि गोसोखौ आं थिखोनो हागौमोन आङो थेवबो आं बिदि खालामासै आंनि गोसोआ जा थिनदों आं बेखौसो बुंदों बाखि गनाय नोंनि खोथा नों साननानै बुंहरबानो जाबाय उनाव हायना ओइ बाथरुमाव आंनि गस्ला गांनैसो दंमोन सुना दोन दे सुवा माथो आं नोंहा बाजै लाबोनो हाया नामा ए सुवाबाथाय गथ' नोंखौ मा खालामनो नोंलाय मा खालामनो ए नोंखौ होथार नामा गथ'खौलाय ना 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 ऐसा गलती कभी मत करना मेरे दी को हाथ लगाने से पहले मुझसे तय कराना ए गथ'आ हिन्दी फिल्मनि डायलग मारिलायदों माथो नोंसोर सुना दोनाबा सानैबो नै सुवा माथो जोङो दाहाय फैनानैसो मोनफैगोन नोंसोरो गावनि बैसोखौनो एसेबो हमना मोनाखै सिख्ला जालायलाय जाबाय दाबो नोंसोरो बै उन्दै समनि एदावलायनाय आरो जंखायलायनायखौनो गारनो हायाखै सि दे फिसाफोर नोंसोर बेबादिनो अनलायनानै सोलिलांदो दे फिसाफोर जोंथ' अनलायखागोन ना जोबोद मोजां हायना आरो आइ माइनाव दासिमबो आङो थोजासे अननाय होगासिनो दं आरो होबाय थागोन दे हेलौ बाजै औ आदाया न'आव दंना गैया नों दा अफिसावसो थांदों बे नाम्बारखौ आंसो लायो बाजै आफाया मेगन नुयि जागासिनो रां एसे नांगौमोन न'आव बिराद प्रब्लेम जाथारदों मालानिफ्राय जाया सानथामसो जाबाय फैसाखौ मारायासो लाना दोनथ'दों फैसा मोनबा नायनोसै मा जायो आब'नि नाम्बारजों फन हरगासिनोमोन फनानो थाङाखै ब्लक लिस्टआवसो दंमोन खोमा धै फैसा बाजै हेलौ बाजै हेलौ टाउनाव थानायखाय फन रायलायनोबो गोसो गैला सोर मा जाबावगोनथाय आफाया हेलौ दिनैलाय मा एसेबां फन हरबाय थाखो अफिसाव खामानि गैया नामा
गरमथार दै गिलास लाबो थानो हाला आं गारमा सामा रानखांबोजोबबाय दै गिलास लाबो र' लायनोसै आं र' जानाय लोंनाया उनाव जागोन जोंनाबा न'आव मा जालु जाग्रासो मानसि गैया आइ नों मा रागा जोंना बुंबाय थायो रागा जोंनायखौसो नुदों बोरो मा खालामनो हाखो नोंलाय माथो जेबोआनो गैया गारि गुराखौनो बायनो हादों ना हायानो लानो हादों ना मा मोनसे खालामनो हादों आंनि बुंनाय रावखौबो मोनसेबो आंनि बुंनाय रावानो रज'लाबालाय नोंसिनि न'खराव आं दिनैनिफ्राय फैला बेबायदिखायनो आं फैनो बायो लासिंसिं भारा न'आव थानो लाजिया आइ नों मा बुजिनो नों जामादैखौलाय दा साख्रि मावनानै बेजोंनो न'खर गंनै सोलिगासिनो हाब नों दासिमबो बे हौवा सासेखौनो सिखायनानै लानो हायाखै एसेबो मेलेमाव सोना होनो हायाखै नामा खनले बुंबाय आङो गले बुंबाय दासिमबो बेखौनो मेलेमाव सोनानै लानो हाया माबायदि जानांगौ बेलाय दासिमबो जेबो लानो हाया गथ' गथाय गैयियावनो खामायनानै लाखा होननानै बुंगासिनो दं आङो गारि गुरा बायनानै लाखा हा हु बायनानै लाखा होननानै बुंगासिनो दं आङो सोर मा जाबावगोन नोंसोरजों आं हानायखिनिखौ नाजागासिनो बिबोनांफोरनि फन नाम्बारखौबो ब्लक लिस्टाव दोनजोब्बाय आं आरो आफानि मेगन खाना जानायखौबो रावनोबो खिथायाखै आङो मा मेगन खाना जादों मालानिफ्राय मा आफाया मेगन खाना जाबाय नों सिगांनिफ्रायनो खोन्थायाखै सानो जावैसो नों आं थानायावनो आंनि फिसाजोखौ बेबायदि सोबाबाय आरो आं गैयाबाथ' दलसो दामबावो खोमा सिरिथा बिखुनजोफोर गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों आं गासिबो खोनाजोब्बाय मा आंनि थाखाय आं नोंसिनि मोजांनि थाखायसो मावदों मोजां खामानि मावनायखायनोथ' आंनि आफाया माबोरै खाना जानो मोनखो अब्ला मोनसे खामानि माव नोंनि मेगन थाइसे बिनि मेगन थाइसे आफानो होनांगोन अब्लासो आं नोंसोरखौ निमाहा होनो हागोन ओइ नों मानो एसे रागा जोंदों जों गाबोन थांना नायना फैगोन ना हगार नों बायदि सुनिया आंनि न'खराव दा आगान हो दाउसो मोनाबायबो खोमसिबाय जों गाबोन जयैनो नायनोसै आं खोमसियावनो दंमोन बिखुनजोफोर दासो स्राङाव थांनो नागिरगासिनो आं जावैसो माइना बै माइनाव आफा न'आव दंना गैया माइनाव हायना माथो अबाव थांजोबखो बिसोरलाय वाह सोर नोंलाय मा खालामफैदों बेयावलाय माइनाव नों बिदाखौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनो लाजियाखै लाजिनो आं जाय बिफाया नोंखौ उन्दैनिफ्रायनो फेदेरबोबाय फोलावबोबाय गिदिर गोलाव खालामनानै दा साख्रि मोनहोबाय दा बे बिफानि मेगनखौनो नों फाहामना होनो हायासै लाजिनांगौ बुंदों नोंसो लाजिनांगौमोन माइनाव नों उन्दै गथ' नोंसोर जेबो बुजिया आलासि फैदों माथो जोंखौ उन्दै सानदोंब्ला मानोथो नों साननो रोंदिया बिफा खानाखौ आरो न'खरखौ जों माबोरै सामलायगोन नों मानो साननो रोंदिया नोंसोर बुजिनो नाजालै बिनानावफोर जों गासिखौबो बुजिजोब्बाय आदा नों सासे हिनजावनि गलामसो मा आफा मा जादों मानि दावराव आइ हायना आरो माइनाव ना सोरबा आलासि फैदों आइ हायना आरो माइनाव आइ हायना आरो माइनाव आं रावखौ एसे सिनायनाय बायदि मोनदों आफा सोर फैदों फालाय फुजिजाथावना आलासि नङा आफा रायनासो हरनांगौ बेबायदि मानसिखौ मा आफा आंखौ निमाहा होदो आफा मा भद्र फिसा नों दिनै आंनि आथिङाव हमफैदों मा नांगौ मा हरनो हाबावनो जेबो गैला आंनि बे न'खराव गासिबो जोबस्रांजोब्बाय जा थांखि दंमोन नोंनो थेर बेथेर खालामजोब्बाय जा लामाजों ओंखारना फैदों बे लामाजों नों ओंखारलांनो हाफिनसिगौ थां दानो ओंखारलां नोङो नों थिगखौनो बुंदो आफा बेफोरबायदि मानसिया न'आव थानांगौबा हिनजावाबो थाफैगोनसो बिसोर थाफैनांगौबा न'आनो अरजोंजोबगोन जे जानांगौ जालांजोबखाबाय दा जोंखौ बिदिनो थानो होदो
नोंसोर जेबो मिथिया हायना बियो गासिबो नोंबा जोंनि साल गोजा आंनो जेबोखौनो खोन्थायाखै अ भद्र फिसा आं गासैखौबो मिथिबाय बुजिबाय नोङो जाय हिनजावखौनो गसाइखौ साखि लानानै जुलि लादोंमोन बिजोंनो नोङो मोजाङै मोजांल' रायजो जालांदों फिसा जों जेरै दङ बेबायदिनो जोंखौ थानो हो जों बिदिनो थानानै मोजां मोनो आंनो जेबो नांला आफा नोंसोरखौल' नांगौ नोंसोरनि अननायानो थोजासे आफा जावसो भद्र जोंखौ निमाहा होदो जोंनि थाखायनो नोंसिनि न'खरा थेर बेथेर जालांबाय निमाहा जाय सोमोन्दोआ थबथ्र' जलाङो बेखौ जरा लगायफिननाया गोरलै नङा जाबायसो आरो जाय औवाया गावो बेखौ गोरोबहोफिननाया गोरलै बाथ्रा नङा थांफिनदो नोंसोर जा लामाजों फैदों बेजोंनो नोंसोरो थाबैनो ओंखारलांफिनदो जोंहालाय बेसेथो गिदिर दाय जादों आंथ' बिजामादैहा आरो फिसाजोनि थाखायसो मोजांनि थाखाय बुंदोंमोन ओइ जामायजो आं जेरै गोरोन्थि मावदों नोंबो बे एखे गोरोन्थिखौनो मावदों गाव गावनि फिसाजोफोरखौ मोजाङै गियान बोसोन रोंखा राखा बेनो हानाय बायदि फोरोंनानै गुबुननो हाबा हरनांगौ नङाब्ला हौवानि फाफ्लियाव बिराद गिलिर बिबान जानानै थायो नों थिगखौनो बुंदों आफा जोंखौ हिनजावनि फिसा होननानै गियान होनो रोङासै बिदियावनो दिनै बेफोरबायदि जानो मोनबाय औ बेखौनो बुंदों बिहामजो दानि जुगाव गुबुननि सायाव सोनारनानै थाजालिया बिदियाव न'खर आरो हारिया मालाबाबो जौगानो हाया जाबाय आफा थुदो न' सिङाव जिरायहैनोसै औ नंगौहाय थ' जिरायनोसै थ' नोंसोर बायदि गिदिर मानसिफोरनि थाखाय जों न'आ जायगा जानाय नङा नोंसोर हाबियानो मोजां जागोन लासिंसिं थ'दो आइ थांफिननोसै आं थांला बिसोर बिदिनो थैजोबथों नोंबो बिसोरजों थैफादो मोजांनि थाखाय बुंबा नोंसिनि थाखाय गाज्रि जायो